सालगोदोबा रमै चम्पकनगरनि सिमी खुमतिया हाती थांमा लामा बेलायनो हामिया अंगै लुकुरक थांलाय सुख्लाय थानिwo केबेंमं एबा जोंजाल कलाय तंमानि बेलाय हामिया अंमाबाय साल किसा सगां आमचाइनि लुकुरक दागति के लाहार सोनामरि दिहिनि लाहार बक कासुलायमानि फिया आफुरु PWD नि SDO तै इन्जिनियार तालसा बिसिंगनो सोनामरिना कक रिफानो आ कक एरें अंशिवो कक तिसालो 26 जुन 2022 सालमारिwo सय मानलिया अंगै चम्पकनगरनि सिमी खुमतिया थांमान लाहार सोनामलायका अटो मालखुं मथर नायरक channel sentini ta bagai tini ola mas na bagai sentini sini bial berarti kan auto sendiri bai suman sulanya ka tini asal bosor ola ma khaitang pore lama tahu khaje gya sengthanai mas roko bos lama kasuka borok sunu kogrubo seng mas kaisini bising no borok samnai hinjongoni kendo borok no nainjamani borok senamia hanya saka ma kai kisai kaitanga borok khaya hingga bagai sentini ora sung sendiri neng hote sung wansulanya ka olama sung main road haing dong abo sung somno to Udaipur road hayo bo kai lama to gari ko ma soli tung hata gari soli tung ke abon bagai consider dena nai hai ke sarkar boro tam ko jo udunaya singana block tong tung block som kuno udunaya kuno complain abagai sung wansuna ka sini sendiri hote pino sung tini o jora na oi sung o je puthuk somno to belbari jora pino थानाय साल किसा सगां जे इंजिनियर गोसी कलां थांमोनि लामा का सुजाक प्रो आफरो ताम होने गोसी कलां थांमोनि बता सुनो आफरो तो बसनो गोसी का सिं मास कैसे बिसिंगो जे ओ जे कांग मका तने पूरा सिं कंप्लेन खाय पूरा मिलि खैर बायन छाव किंतु आदंग मादंग खाय ब खास खालिया ब खाया हने सि कग्रवा किंतु कग्न मते कुन ब दामनाया आम बागै सिंतिनि बरंग लासिरना बागै जे सरकारंग जे काम खायनो सुन लासिरना बागै सिं मासुना का सिन सेन्टिगो होते जों जेस केबिन खाजिनाय बुइ खाथिं खायाथों जों गारि सलांगो जों तरो सिनो लामासे सिनि बहक जों लामाते जों जत बर कामै खायलाय दंगो हंगा आमगाय सिनि गारि जों दाबो गारि गोबां लामा जों कायसे जागाफिन बासिनो जाखरै हंगाय सिनि गारि जों बस कायसे थाना जागाय मास कायसे बनि सिनि गारि बडि फाटिवो बर पेसेन्जार कानाय रब कमप्लेन खाय बर बसा साव जों गारि जानाय बसा तामगै लामा हामिने बागै गोबां जों जालां दङ जों देमन बिपद कतर फाइथों जों केमन लामा हामिया के साइडलाय पुरु जों थुतायले बिमानो हायके सिनि गारि साइडके गलाय एक्सिडेन्ट बिमानो आमन कुन जागा थुतायले बितंगो कक गलाय बितंगो आमन बागै बर र गोबां मान हायिं दंगो हंगा जों ब सिनि अटो चांला बागै जों साइडलाय तिनिगाय किसुता जागा जों कक मा बांलाय फयो गारि बाय जायके बाइक रक बाय बबो साइडे खिलायनाया बबो साइडे खिलायनाय आमगै जों वासुनाका बुइजे सकाजे सिन दंगा सिथों सिन बेलबारि खं अटो सेन्टिगेट जों खायना लासिनाय अलामानो समनतु बेलबारि जरा खुंतिया जरा जों खायना वानसुका आमगै जोंतिनि अलामानो जों काम खायलाय आफरो जे स्लामनानि ने गोसी कलां थांगै स्लामजा ग्यांगन रक्तै वैसा एबा अफिस रगो थांगै सारा साफिका बनथि जों बनो एसडिनो साका बाबा कल खाय साका उसुं साका एसडिनो कल खायो सार नंग लामा जनो खाकक थारमानि दाबो फोन खाया गै सिनि एसडिओ सिनि सारदन कलय बरसुं बारबार साका सार नाजे दियो लामा तो वाते फाइते सिति खसक थांमाखिया गै ताउ कोइनो कोनो उदुनाया गामगै सादति खाजे माने पुरा आवसिन हुनो केन्तु बुखुबाय आवहुनो समगै सुंबंग नुगिया नरक तिनि महाके जे लाहार स्लामलाय दंमोन इंगांगन नरक ने केबो फान्डिं सनाय महाय रक्तो जों के फान्डिं या सिनि सेन्डिगो होदो जों खालायो सरकारनि थानि कुनो अबनि तै वैसा सानमंग रक सानानो मुजों जों सरकारनो बनो कयनाय जाहाथे जोङो ताबु लामा हामिना दाग जाते जों कमप्लिट खायनथों तामनि बै हिंखाय अ पाब्लिक आवसा जावा गोबां आबो जों जंबु एसडिएम दंगो सिनो ब्लक दंगो बनो जंबु बेलबारि ब्लक दंगो जंबु ब्लक दंगो गोबां अफिस दंगो केन्तु अफिस बर लासि दंथनो बर मकल लुगिया हें दंगो जे सिनो रने जरा अफिसियेल दंनाय र अ लामानि बागै बर ताबो साया खाब खाया बना याबन बागै बरम सोंखयो नर दाते खायरांथों जे लामा कबाय जमनि जे साइड पाइ जे वातितलाङे जे हान दंनाय तासे अ मेटलिंनो प्लेखाय रथों इसो बनो आबन नाखय बसकांनि सालाबो महायनो महाय लाहार स्लामलाय ग्यां थांखन नरकनि माय बानावनि वानसुं करे सोंआबो सानाय खाया नाम खायमे मे सोंआफोर सों बिदुन सानाय हागे एसडिन सानाय जुदि खायका सोंआफोर सों हिते सब खतर फिन अखनाय अन्नि सिनि मं किसा आंखाय बेलबारि सिनिगिरि प्रेसिडेन्ट काल गोबां जराते जे लाहार हामियां दंमोन इन ताम साना मसं अ
Opode Baba hai rok cost ngi tong ko ka. kosto kena soli lai ma tong salam nai kre yak nai kre ta boi ko aro ni na kini khanya ra beng thang ke sitra kha yak pa yi salam ya abo to dai bro ko do chador sa hanya soli drop rut salam ma tong la chu ঠিক hai Habang ni thani tam no ko koi hor na mo song. ko hana bai ko lama hamya dei ko salam na ni bagai yop terong ta Har hamyang tong mani obo bom hai cost eba kebeng mong hai tong ni. संकटा दिखरें ऑटो सिंडिकेट नि होते लामा बो कासुका भिडियो को संउन बो पगलाम सालायगा तबो फना बो सक्सेस खाइजे गया के ताम नै बना को जोंनो ऑटो दिखरें सिंडिकेट होते बाध्यता मा सनाम लायखा रुलिंग सरकार तंगैबो पुनो कामो कलाया अबनता नि कक Angka je thangnai sal kisa sakang kok relang mani abo rok hai baba hai. 아버라 꾸노 파노 액셉 카이 아버라 아버 성너 이거 미안하 살라이 구릉구퉁가이 시니 어두럭 버 너스ong 마이카 삽다가 셔번 탕야 서남투 카가이 정어버니 바기 이거 가마이 카야 가리 파노 성 라마노 딱 서남라이 똥라이 Je khomtoya nisimi Champaknagar jora je auto station tong mani ajago khong basak mal khong tong. 시니어로 또 프라이 사자 하이 똥어 사자니 미싱어 룰링 솔리워 프라이 50 50타 아버 하이 솔리다 Auto mal khong no kari bodo tai onyo mal khong rok yang ti thanglai sokhai. 세컨 가리 졸리동 올라 어루뜨 올라 하트에 점봉나고 또 점푸절라 우두이 પૂર્વલા সরকার থানে কন্ট্যাক্ট অবস্থা তো খারাপ আমরা গাড়ির ড্রাইভারের গাড়ির মালিকেরও শেষ ড্রাইভারেরও শেষ লাভ নেই